बोहैबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिक्सनाव बयखौबो हरबाय लोगोआव खामानि मावनो फैनायखौ भिडिअ खालामनानै देखायनोसैलाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर जोंना खामानिया बे अन्थाइखौ बोखारना गालांनांगौ आरो ना ओमफ्राय सिगाङाव मिसिंजों माने जावखु हाखौ गारलांगासिनो दङ ओमफ्राय अन्थाइखौ फोरानफिनो आरो ओमफ्राय अन्थाइया रेल जिङाव थांनायखौ बोखारना गालांनांगौ आरो ओइला थांगासिनो दं मिसिङा नै लोगोफोर मिसिंखौ नायदो माबायदि गाहायजों एरखुलांबाय थायो ओमफ्राय गोजौजों सालिनानै गुन्द्राखौ गावहरबाय थायो ओमफ्राय लासाव आफाङाव लखबनानै होलांफिनबाय थायो आरो नै बिदि जिङाव अन्थाइखौ उफ डेन्जार गरमखा खिन्थु लोगोफोर बिराद गरम सान्दुङा आयौ हा ओं ओइलाय जायगा दं बा सान्दुङा डेन्जार गोसालै लोगोफोर नै बिदिखौ सिलभारनिखौ हलाबायनांगौ आरो ना जिङाव थालाबायनायखौ बेफोरबायदि खामानिया ओइया हा गारि फैदों लोगोफोर हाद्रिया डेन्जार गुफुंलांखासिगोन दै एबार लोगोफोर नायदो एबार डेन्जार हाद्रि गुफुंखासिगोन एसे गोजानाव थानानै साबायनांगोनलै भिडिअखौ जानाय नङा इथिं फैनो दाबो नुहुराखै नामाब्रा ट्रेनखौ एसे गोजान ना फैगासिनो र' ओइलाय गाबोबाय र' नाजाव इमान नोंसोर गोजालायबावसो गारियाबो थामब्रामाव थांगोन बियो ओइलाय गुफुं बोहैबाय नुहुरखाला नै ट्रेनखौ नुहुरखाला ब्रिजखौनो रोमैसो नुहुरबाय लोगोफोर ट्रेन गैथ'ला नालाय एबार होलाबाय मिसिंजों नै अन्थाइ जावखुनानै अन्थाइ मोजांखौ उनाव होबोदों ओमफ्राय गाज्रिखौ हाद्रि गुन्द्राखौ बाहेरायाव गारगारदों आरो नै मोख्रा बिलाइआ आन्दो जादोंलै र' लोगोफोर खाथि थांना हायानो जों गैजा उल्था फैबाय लोगोफोर नै जों स्कुलाव जिरायफैदोंमोन नै उल्था गारनाय ग्राखैसो जिरायफैबाय बै फारसेखैसो दुला थाङाखैमोन इथिया दुला फैनायसो जिरायफैना लानानै गुफुंजोब्बाय आयौ गारिखौनो आन्दो जालायदों दा मुरखुं सेलेक रङिया थांनाय ट्रेन फैगोन र' लोगोफोर बेयाव नोगोद गाज्रि गुफुंलांसिगोनलाय दहायनि बायदि जाखावलायबायलै लोगोफोर जोंना अन्थाइ बोनांगौआसो नै रेलजों समान जानानै दंजोबो आयो गैलालै उफाय गैला बाबाबो गला खामानि मावनो फैबाय जेब्ला नै अन्थाइयानो होख्रेम जालायलांबाय उननि साखाजों अन्थाइया नै बांद्राय अफार बद्राय होबाय अपारेटारफोरा बोरै जाखो अन्थाइखौ होनायनि अपारेटारफोरानोथ' नै जरिमायासो गोलैदोंलै बै एसे अन्थाइ बाराखा सिगाङावनो ओंखायनोथ' अन्थाइ बारा गोलैदों मोजां नुदों मोजांबो गथ' मेंनाया हामथारला आंहा मेंनाया हामथारला नोंनो मेंनो जाहैबाय आरो मेंनायालाय मेङाखै गरमजोंसो औ
हारा मुरा गोजाखादा माबा माबायदि दोद हारा मुरा गोजाखादा लोगोफोर ट्रेन गंसे फैनो नागिरदों आरो ना ओंखायनोथ' नैबे मिसिंआ थाहैसिगोन माजबाटआव जायखिजाया ओइ नै सोरबा गाखोदों दाथ' लोगोफोर ट्रेन गंसे फैगासिनो दंना एबार ट्रेन फैबा हाद्रिया दहायनि सिगाङाव देखायदोंमोन ना नोंथांमोननो ट्रेन गंसे थांनायाव गोजा गारि थांनायाव बेबायदि गुफुंला जोबसिगोन एबारनाथ' माबासो मा होनो पेसेन्जार ट्रेनसो खोरखि गोजा थांफिननाय नंबावा दहायनाथ' ग्लासनि बक्स दहायना हाबेवाखिसै एबारना नोगोद मानसिफ्रा मा गुफुंखौलै सानलायसिगोन र' ट्रेन सिङाव गाखोग्राफ्रा फैगासिनो दं 5 मिनिटसो बावबा सफैसिगोनानो र' ट्रेना लोगोफोर जोंना खामानिया गबाय जों दा हुब्राजुलि स्टेसनाव थांसै स्टेसनाव नेना थाहैनोसै आरो ना ट्रेनखौ ओमफ्राय दा रङिया थांनाय ट्रेन गंसे फैगासिनो दंमोन ओमफ्राय हाद्रि गुफुंनायखौ नुगौमोन नोंथांमोना ओमफ्राय दा जोंना खामानिया गग्रोबायना जों दा थांग्रोनोसै आरो ट्रेना दासो दिखियाजुलि मोनदों है नुला बारबोबायानो 4:30 जालायबाय टाइमाबो सानबाबो दाबो नर्मेल जायो फाग्लासो अयनायनो नैबे पास नय दैमायाव दालां लुना होदों पाब्लिकफोरा बर' मानसियानो ओमफ्राय फैसा लायो आरो बिराद सुबिदा जादों नङाबा नैबे ट्रेन आलिजों थाङोमोन बेयाव बिराद एक्सिडेन्ट जाखांबाय सिगां बे दालां गैयैयाव आरो ना 4 बोसोरसोनि सिगाङाव लागाव लोगोफोर पास नय दैमानि औवानि दालाङाव थाबायबाय सिगां भिडिअ'आव मेरला नुखाबाय नुनायालाय नोंथांमोना आरो ओरैजा ट्रेनालि दालां दं बरिया समायना जागोन इयाव रिल्स खालामनो ट्रेन फैनाय टाइमाव आरो ना थाबायलाबायनाय आला माला नैबेया ओरैजा सोनाब माबा सरि सोनाबावसो जासिगौमोन खोला थांबाय बुरलुंबुथुर दैमायाव जइन जाहैसिगोन बे नै ओइ गोलैगोनबो केला अबाव बारल' जानानै नायदों सेस गैला बिसोरो हाद्रिया हाबजोबखानानै मोनजाजोबसिगोन बिसोरो अ बे नुजानाया नुहुरग्रोगोन ना बियो हाबसोसिगोन लोगोफोर हुब्राजुलि स्टेसनाव सफैबाय नै हुब्राजुलि स्टेसनाव बेफोरबायदि नै एक साइडल' सिगां भिडिअ मेरला देखायखांबाय ओमफ्राय हाग्राबारि गोजाखा आरो ना लोगोफोर नै हुब्राजुलि स्टेसना ओमफ्राय हुब्राजुलि स्टेसना बै नै बर्डआ बेनारा माबा होननाय लिरनाया इउखौ ए होबानो हाग्राजुलि जाखाथारसिगौमोन हुब्राजुलिसो लिरना दोनबाय दाबो हाग्राजुलि होनबाबो जा होनजागोन बे उफाय गैया होननाय जासिगोन जिखुनु जाया दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना हाजासे साबस्क्राइब खालामदो आरो हाजासे शेयार खालामदो नै दा दाउस्रि बागासिनो दं बै दंफाङाव खाथिनि न'आ जि दावरावखा खिख्रि खाख्रानो बिदिबा बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन